बेफोरनि सायाव दिनै बुंनायनि आंहा हयतोबा आं गोनांथि दं होनना आं सानाखै बेबायदि सोर बेबायदि नाम लानानै फोसावलाबायदों मादों खिन्थु बेल'नो मोनसे आङो खावलायनाय जिहेतु दाखालिसो NLFB जोनोम जादोंमोन बिथांमोनाबो थासारिखौ बुजिनानै फैफिनबाय माखासे समनि गेजेरावनो आरो दिनैनि दिनाव जे हाथियार हमनानै जायफोर बिग्रायारि आफाद दानायनि सिमां सिन्था खालामदों जुदि नंगौब्ला बिसोर सानफिन गाव गावनि थाखायनो गाव गावनि फिसा फिसौनि थाखायनो मानो होननानै बुंबा भारतबर्षआव जेसेबां 40-50 बोसोर सिगांनिफ्राय जोनोम जाबोनाय बिग्रायारि हाथियारनि आफादफ्रा दिनैनि थासारिखौ बुजिनानै बयबो गोजोननि लामायाव फैबाय हाथियार गारनानै मोनसे गणतान्त्रिक लामाजों दावगालांनायनि लामाखौ हमबाय बेवहाय सोरबा गोदानै माबा मोनसे जांख्रिखांनायनि सिन्था खालामदोंब्लाबो बेहा जेबो इयुन गैया आरो बरन्स जों गाव गावनि इयुन फिसा फिसौनि इयुन गाव गावनि फिसा फिसौनि इयुनखौ जोङो आरोबाव जोङो खैफोदाव खोख्लैनाय जागोन। बिथांमोननि फारसेनिफ्राय हुमखि होनाय खोथा खोनादों। हुमखिफ्रा ओरैनो आं बेखौ लानानै फोथायाखै आं बेवहाय बुंनांगौ जेबो सानाखै। सार गोथार बिस्कुमा मा मेसेज होनो रायजो गोथार बिस्कुमा फुजा सान मा मेसेज होनो रायजो बिश्वकर्मा फुजानि हामलायथि बिश्वकर्मा फुजानि थाखायबो आङो बयनोबो जे मोनसे बिश्वकर्माया जाहैबाय मा कर्मनि दिन आरो पृथिबीखौ दानाय समाव बेखौ दानायनि थाखाय जे बिश्वकर्मानि दारैहाय जे बे पृथिबीखौ दानाय बिनि खामानिखौ जेनेबा बे समनिफ्राय मोनसे जोंनि धर्मनि फोथायनाय समनिफ्राय आरोखि जोंनि धर्म बिजाबफ्राव जों मोनो थ' बे सानखौ जोङो ओंखायनो बेबायदि फुजा खालामनाय जायो कलकारखानानिफ्राय लानानै जेराव माने इन्डास्ट्रिनिफ्राय लानानै गोबां जायगाफ्राव बेखौ बांसिनै जों फुजा होनाय जायो अब्लाबो बियो मोनसे हादोरनिनो मोनसे संस्कृतिजों लोब्बा थानाय थ' बे समाव बयनोबो जाहाथे गाहाम जिउ मोनो गोजोन जिउ मोनो बिनि थाखाय गाहाम जायो।